बे अरुणाचल मास सुंगाम दे आवा अरुणाचल मास गेजेराव माने betul थां बाव ha बेनिफ्राय नै आं सफैबाय जायगाया आरो जोबोर ha माखौ मा bisa गारि फैदों आंखौ दा बुङोबालाय आंना नोंसोर बुस्थु गायबाय नै जायगाया बिराद मोजांखा जायगाया नै आरो सामफ्रोमबो 10,000 12,000 लाबानो थाबाय थादों Olomar, pose. Yes.